बेनिफिशियारि मिट जादों आरो गमामायै जि नुनो मोनदों बाहाय सरकारि आसनि मोननाय मानसिफ्रा नुजाफैनाया जोबोद माने गोसोआव गोहोम खोख्लैदों बेवहाय 10,000निबो बारा मानसि फैदों ओरैहाय बेंटलनिफ्राय आरम्भ खालामनानै बासुगावसिम गतिके बिनिफ्राय मोनसे प्रमानित जायो जे गमामायै आसाम सरकारनि स्किमानो जाथों बिटिसिनि स्किमानो जाथों बा भारत सरकारनि स्किमानो जाथों बे स्किमफोरखौ बिटिसि सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव रायजो राजानिसिम लांनो हादों आरो रायजो राजाफ्रा मोननो हादों आरो बेनिखायनो दिनैनि बे बेनिफिशियारि मिटआव बिथांमोना बयबो बाहागो लादों आं आसा खालामो फैगौ बोथोराव बेनिफ्राय साबसिन हामसिन आरो खामानि मावलांनो हागोन नैबे इलेक्सनाव देरहाखांनायनि उनावहाय जिहेतु आंबो आरो जोंबो इउपिपिएल दोलोआव फैबाय जोंनि गोलाव सम बिटिसि सालायनायनि जे अभिगता बे अभिगताखौ लानानै जोङो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांखौ जेब्लाबो आगोलाव दोननानै बिथांखौ आखि आगदा उन आगोल सहाय सहयोगिता आरो परामर्श होनानै जोङो साबसिनै सालायलांगोन। सार नोंथांनि अबजारभेशनाव दिनैहाय बेसेबांसो भट लानानै देरहानो हागौ बेसेबांसो भट मोनगोन बेखौथ' बुंनाया दिनै थान जागोन खिन्थु बेवहाय आं बुंदों 10,000निबो बारा नोंथांमोनहाबो नुदों जे 10,000आ जेनेबा सोरबाया नङा होननानै बुङोब्ला बे 2,000खौनो खमायबाव 8,000खौनो बुं 8,000ब्ला सासे सासेयाव मोनथाम भट थायो मोनसे न'खराव गतिके 24,000 भट नाङा बेवहाय देरहानो 19-20 हाजारानो जथेस्थ आरो आं सानो बे 2 माससो सम दंबावो बे 2 मासाव इउपिपिएलआ मोजां खामानि मावनानै रायजो राजाफोरखौ जायफ्रा बुजियाखै जायफ्रा दासिमबो गुबुन दोलोजों दङ बिथांमोननि न'खर थांनानै रायज्लायलायनाय बुजायलायनायनि गेजेरजों आरो गोबांथार भट बाहाय दाजाबदेरबावगोन बिपिएफ दङ बेफोर मोननैबो माने एफेक्ट जानो हागौ होननानै जों मिथिगासिनो माबायदि एफेक्ट जागोन एफेक्टआथ' नों नाय बाहाय बयबो गेलेगोन नालाय बिपिएफनि थाखाय इउपिपिएलआ एफेक्ट खालामगोन इउपिपिएलखौबो बिपिएफआ एफेक्ट खालामगोन ओरैहाय बिपिएफखौ बिजेपिआबो एफेक्ट खालामगोन बिजेपिआबो माने भाइस भार्सा मोनथाम दल गेलेयोब्ला मोनथामनि गेजेरावनोथ' नारा नाथा जालायलायगोन गतिके बेवहाय सोर बांसिन मोनो बिसोर देरहागोन गतिके दिनैनि रायजो राजाफोरनि रेसपन्स बेखौ जि नुनो मोनो आं सानो बेवहाय इउपिपिएलआ मोजां नाम्बार लानानै देरहागोन।